नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो हरा होननोबो हाया फैया होननोबो हाया बेखौ जोंसो फोरोंदोंना बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि गेजेराव फैगासिनो दं आदिप बसुमतारीनि बानजायनायाव प्रदीप बर'जों सुजुजानाय अख्रां गंसे बर' सावथुन बे अख्रां गंसे बर' सावथुनखौ साल्टे फिल्म प्रडाक्शनाव साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन बे सावथुनाव नोंथांमोना ट्रेजेडि रमान्टिक आरो कमेडि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बे सावथुनाव फावगिरि महरै नुनो मोनगोन बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फावगिरि फुजा मोसाहारि आरो बिबेक गयारिनि फाव खालामनायखौ बे अख्रां गंसे बर' सावथुनखौ सेप्तेम्बर दाननि 1 खालार खालि रिलिज होगोन बेनिखायनो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाफोरखौ बे अख्रां गंसे बर' सावथुनखौ अनसायगोनखौ मिजिंथिनाय थाबाय जाय खामानिखौ दिनै थाखा फैसा धोन सम्पति गोनां सुबुंफ्राबो मावनो हायाखै बे खामानिखौ दिनै नों मावदों एडमिसननि फैसाखौबो गावसोरनो होनोसैनो आइ बेसे 50,000 सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना ओइ जाबाय फै सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो हरा होननोबो हाया फैया होननोबो हाया बेखौ जोंसो फोरोंदोंना आगै नों देनां डक्टर जाबाथाय बिल्डिं नुबा आं नायजोबगोन बेखौ थाइसेबो थाखा लाया आं नोंनिफ्राय नों आंनि मा जायो नोंखौथ' आं बेयाव दावराव खालामनो लाबोआखैना ओंखारला एसेबां मन होनो आंखौ जोबै अख्रां गंसे आंखौ थैजासे बिदिनो अनलांबाय था जोबै आं जिउआव माब्लाबाबो नुफेराखैमोन सासे डक्टरा सासे पेसेन्टनो किडनि डनेट खालामनाय नोंनि जिउआव दुखुखौ माब्लाबाबो जायगा होआ सुख'फिनाब्लासो आंबो फैसाखौ हरगोन थेंक इउ आइ आरो आफा आंखौ एसेबां खस्थ'यै बेबायदि डक्टर खालामनायनि थाखाय फंबाय नोंसो आंखौ दिनै फोथांबाय नोंनि अननायावसो आं दिनै गोदान जोनोम मोनबाय आइ हाथरखिखौनो बिहामजो लांथोंसै बिमा नोंसिनि जानो गोनां बिजामादैया बेनो आं बेजोंनो हाबा जासिगोन बिसनि मुलि दंबा लाबोदो बुरै सानैजों जानानै थैनोसै बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 30 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन